हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नवीन ब्रह्म यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायहरबावनाय थाबाय लोगोसे बेलासिनि दिनै गाहाम हामलायनायखौ आं जासिहरनाय थाबाय दिनैनि बेवहाय दङ फैयो आङो आस्राबारिनि जोंनि बाथौ बिजाबाव सिङाव थानाय गासैबो बाथौ बिजाबनि दिनै मिटिं दङ बेवहाय नोंथांमोननो आं देखायहरनो नाजागोन लोगोसे दिनै अजा आफादनिबो मिटिं दङ बेवहाय नोंथांमोननो आं देखायहरनो नाजागोन नोंथांमोना हाजासे नायबानो जाबाय जाय जाय आंनि साबस्क्राइबारफोर नोंथांमोनाबो नायबानो जाबाय मेन गेटआव फैबाय नै जों दा सिङाव हाबसिगोन नै बेवहायनो जागोन नैथि मंगलबार खेरायनाया गासिबो थाम थिम जाजोब्बाय नै बेवहायनो थाम थिम जाजोब्बाय बिनिखायनो फंबायनिफ्राय जोनोम जानो हायाखै बिसोर रंजानो मोनाखै बिसोर हांमा दं नाथाय नोंथाङानि जोनोम जाबाय नोंथाङा दिनै गासिबो आबहावा बाथौनि समायना रमायना दै बोहैनाय दाउसेन गाबनाय बिफां लाइफां हाजो हाला दिनै बैसागु गाबोन माबा दमासि गाबोन माबा हनै रंजानो मोन्दों मानि थाखाय थांना थाखाय आरो मानो थांना थादों आफादुरा गाबोन जुदि जोङो रुंसारि जायोब्ला